आंनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। आं दिनै नोंथांमोननो एनएसपि स्कलारशिपनि आपडेट लाना फैदों दे। जाय बिथांमोना एनएसपि स्कलारशिपखौ खालामदोंमोन बिथांमोना इनस्टिट्युट भेरिफाइ जाबाय, सोरनाबा जायाखै, माने सोरनाबा रिजेक्ट जादों, सोरनाबा डिफेक्ट फैदों। आं बेखौनो माबोरै खालामनांगौ, बेबायदि डिफेक्टनि मेसेज फैयोब्ला माने डिफेक्ट नालाय रिजेक्ट नालाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा जों बेखौ सुद्रायफिननांगौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। मानि थाखाय डिफेक्ट फैदों नै आं सासे लोगोनिखौ नोंथांमोना आं खोन्थालांगोन दे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा इनस्टिट्युट लेभेलावनो मानि थाखाय रिजेक्ट जाखो, माबोरै फर्म फिल खालामनांगौमोन, जादोंना जायाखै नोंथांमोना नायदो दे। आं नोंथांमोना फारि फारि खोन्थालांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गासैबो डिटेल्सखौ नायलांगोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दे। नोंथांमोनावबो बेबायदि रिजेक्टबो फैनो हागौ दे, डिफेक्ट फैनो हागौ, नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ लाबोनो होनायखाय आं लाबोनाय जाबाय दे। कमेन्टखौ नायनानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना नायदो दे मा खालामनांगौ, आं लाइभ प्रुफ खोन्थालांगोन दे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो, जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजोंनो गोदान गोदान आपडेट्सखौ मोननो हानाय बायदि। नोंथांमोनावबो बेबायदि डिफेक्टनि मेसेज फैनो हागौ दे। जुदि बेबायदि फैयोब्ला फर्म फिलआप खालामफिननांगौ दे। जा अनलाइन बानायखानायखौनो आरो गोदान फिलआप खालामफिननानै कलेजावहाय साबमिट खालामफैफिननांगौ दे। हमना ला नोंनि फर्म फिलआप खालामनायाव माबाफोर मिस्टेक जादोंमोन नामा, जा रुल नाम्बारफोरा मिस्टेक जादोंमोन नामा, आपल'ड खालामनाया माबा मोनसे मिस्टेक जादों नामा, जा बेफोरखौनो सुद्रायफिननांगोन आरो ना। माने बिनि थाखाय डिफेक्ट फैयो, माने माबा मोनसे जायाखैब्ला। नोंथांनि स्कलारशिप खालामनाया डिफेक्ट जादोंब्ला माने डिफेक्टनि मेसेज फैखायो दे। नोंथांमोना मेसेजाव नुगोन जुदि फैयोब्ला आरो ना। जुदि माब्लाबाफोर फैयाबो जानो हागौ दे। नोंथांमोना लगइन खालामनानै स्टेटासखौ चेक खालामबानो जाबाय। दायो आं सासे लोगोनिखौ खोन्थानोसै दे। बेना माने डिफेक्ट फैदों नालाय, नै जोंहा डिफेक्टआ नैबेबायदि फैयो दे। नोंथांमोना नायबानो जाबाय, नै मेसेज हाबफैखायो। मेसेजावबो नुखादों ना नोंथांमोना, नै रिमार्कखौ खोन्थाना होखादों। रं डकुमेन्टस, बिथांनिया माने रं डकुमेन्टस आपल'ड होनाय जादों बिथांना, ओंखायनो डिफेक्ट फैदों दे। नोंथांमोनावबो फैनो हागौ। जुदि फैयोब्ला थाबैनो बानायना ला दे। आं लाइभ प्रुफ खोन्थालांसै माबायदि खालामनांगौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आं एनएसपि स्कलारशिपनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय दे। नोंथांमोनाबो फैबानो जाबाय। आं भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं लिंकखौ होनो हागोन। नोंथांमोना जुदि खालामनोब्ला एबा चेक खालामनोब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव नायनानै लिंकआव हाबबानो जाबाय। दायो आङो नैबेयाव स्टुडेन्टआव थुबाय। नोंथांमोना बेयाव थुदो जुदि खालामनो गोसोबा। आं दायो चेक खालामनोसै दे बिथांना मा जादों। सिङाव हाबनानै आं स्टेटासखौ नायनोसै। दायो आं नैयाव थुनोसै, एप्लाइ फर स्कलारशिप लगइनआव थुनोसै। बे थुनायनि उनाव नोंथांमोना अटिआर नाम्बार आरो पासवर्ड, जा अटिआर नाम्बारजोंसो स्कलारशिपखौ बानायनो हायो नालाय, फैगोन बोसोरावबो सोलिगोन बेनो जा। अटिआर नाम्बारानो सासे मानसिनि थाखाय माने स्कलारशिप रिनिउवेल आरो फ्रेस मोन्नैखौबो बानायलांबाय थानो हागोन दे। जाहा सिगांनि बायदि नंला, माने सिगांथ' अटिआर नाम्बार नाङामोन नालाय, जा देग्लायनिफ्राय अटिआर नाम्बारजों माने स्कलारशिपखौ बानायनो हायो आरो। दायो आं अटिआर नाम्बार आरो पासवर्डखौ होनोसै। दायो आङो लगइन खालामनो थाखाय अटिआर नाम्बार आरो पासवर्डखौ होबाय। बेनि उनावहाय आंनि खाथियावनो थानाय केपचा दंना, केपचाखौ जेरै दं ओरै थुनोसै। केपचाखौ थुखांनायनि उनावहाय लगइनआव थुबाय। लगइनआव थुनायनि उनावहाय बेबायदि लगइन साक्सेसफुल जाबाय। बिदि साक्सेस जायोब्लाथाय नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस खेवगोन। बेबायदि जायोब्ला नोंथांमोना नै स्टेटासआ दा एक्टिभ नालाय, नै प्रसिडआव थुदो। बिथांना नैबे प्रेस खालामनाय दे। नोंथांमोना नै प्रसिडआव थुदो। प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायदो मानि थाखाय रिजेक्ट जादों। नै नोंथांमोना बे फार्स्टआवनो नुदोंना, एप्लिकेसन इज मार्क एस डिफेक्टेड बाय इनस्टिट्युट लेभेल। बिथांना कलेजावनो माने कलेज लेभेलावनो माने डिफेक्टेड जाबाय आरो। जा फारि फारि जालाङो नालाय, कलेजनि उनावहाय स्टेट लेभेल जालाङो। बिथाङा माने कलेजावनो डिफेक्टेड जाबाय आरो ना। मानि थाखाय जादों आं नायनोसै। नोंथांमोना नै माइलस्टन्सआव थुदो। बे थुनायनि उनावहाय नै नोंथांमोना नायदो बेवहाय जनता कलेज, बिथाङा मा कलेजाव फरायो बेयाव बेखौ नुबाय। बेनि उनाव नै रिमार्क इफ एनि, मानि थाखाय डिफेक्टेड जाखो, रं डकुमेन्टस आपल'ड। बिथांना डकुमेन्टस आपल'ड होनाया रं जादों, बिनि थाखायनो माने इनस्टिट्युट लेभेलावहाय भेरिफाइ जायासै, माने डिफेक्टेड फैबाय। नोंथांमोनाबो जुदि स्कलारशिप बानायनायाव एबा फिलआप खालामनायाव माबा मोनसे रं जादोंब्ला बेबायदि डिफेक्ट फैगोन दे। हमनानै लाबाय इनकाम सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगौ, दस्राखौसो आपल'ड खालामफ्लाङोब्ला माने डिफेक्टेड फैगोन दे। दायो बिथांना डिफेक्ट फैदों नालाय, बिथाङा माने अनलाइनावहाय गोदान फर्म फिलआप खालामनानै मोनसे एप्लिकेसन साबमिटनि फर्म मोनसे मोनगोन ना, बेखौ कलेजाव बिथाङा हैफिननानै भेरिफाइनि थाखाय हैनांगोन दे। बिदि खालामफिननानै कलेजाव हैबानो जाबाय। दायो आङो फिलआप एप्लिकेसनाव थुनोसै। बिथांनिया रं डकुमेन्टस आपल'ड जादों नालाय, जा आपल'ड खालामनाय इनकाम सार्टिफिकेट आरो कास्ट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगौ दे। जा बेखौ आपल'ड खालामनाय मिस्टेक जादों नालाय बिथांनिया बेखायनो डिफेक्ट फैदों। दायो आं सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय। बिदि थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारबाय, अकेआव आं थुबाय। बिदि थुनायनि उनावहाय नै गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैबाय। बिथांनिया बेयाव जेबो मिस्टेक जायाखै दे, खालि आपल'ड खालामनायल'सो मिस्टेक जादों नालाय। दायो आं सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय। बिदि थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारफैबाय। नैबे कन्टिनिउ थुदो। कन्टिनिउ थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै बिथाङा इसान उदयखौबो एप्लाइ खालामनो हायोमोन दे, खिन्थु बिथाङा खालामाखै। दायो एसटि स्कलारशिपनि थाखाय खालामनो नालाय बिथाङा नै पस्ट मेट्रिकखौ। दायो आं सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय। बेयाव थुनायनि उनावहाय नेक्स्टआव थुबाय। नेक्स्टआव थुनायनि उनाव अके बेयाव थुबाय। जोंहा एनएसपि स्कलारशिपनि थाखाय मोननै डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौ नालाय, जोंहा कास्ट सार्टिफिकेट आरो इनकाम सार्टिफिकेट। बिथांनिया बेखौ आपल'ड खालामनाया उल्था जादों दे, माने कास्टआव इनकामखौ होदों, इनकामाव कास्टखौ होदों।
नोंथांमोनाबो बेबायदि जायोब्ला गोदान आपल'ड खालामफिनबानो जाबाय। दायो आङो आपल'ड खालामसै दे, नोंथांमोना नायबानो जाबाय नै। दायो आं कास्टखौ आपल'ड खालामगोन नालाय नै नाम्बार वानावहाय नै कास्टखौ बिदों नालाय जोंहा नै कास्टखौ आपल'ड खालामसै नैबे ब्राउजाराव थुबाय। बिदि थुनायनि उनावहाय आं कास्ट सार्टिफिकेटखौ थुनानै होनोसै दे नै कास्ट सार्टिफिकेटखौ आं दायो थुनोसै। कास्टखौ थुबाय, आपल'ड जाबाय दायो। बेनि उनावहाय दायो आं इनकामखौबो होनोसै, इनकामखौ आपल'ड खालामबाय आं दायो। बेबायदि आपल'ड खालामखांनायनि उनावहाय दायो आं इनकाम सार्टिफिकेट आरो कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामखांबाय। आपल'ड खालामखांनायनि उनावहाय आं दायो फाइनाल साबमिटआव थुनोसै दे। फाइनाल साबमिटआव थुबाय, दायो आं येसआव होबाय। दायो फाइनाल साबमिट जाबाय दे नै साक्सेसफुल जाबाय। दायो जोंहा फाइनाल साबमिट जाबाय नालाय फर्मखौ आं दायो दिहुननानै जोंहा कलेजाव जमा हैनांगोन नालाय प्रिन्ट आउट खालामनानै दायो आं प्रिन्ट आउट होबाय नै। प्रिन्ट आउट होनायनि उनावहाय नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे फल्डाराव दोनदो, ओमफ्राय प्रिन्टारजों प्रिन्ट आउट खालामनानै नोंथांमोना कलेजावहाय जमा हैबानो जाबाय भेरिफाइनि थाखाय। आं नोंथांमोननो NSP स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगासिनो दं दै, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बयनिसिमबो थेंक इउ स' माच।